बिथांखौ जों आलासिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायदों। आरो मोनसे खावलायनाय जोंहा आब'आ खोब मोसानोबो रोंगौ लास्ट जोबनायाव आब'खौ दोंसे मोसालांनो थाखाय जों गुरै खावलायखायो। खुलुमबाय बैसागु बोथोरनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो आंनि उन्दैफोरखौ आंखौ अननाय बावहरनाय थाबाय। मा खालामनो माने आङो माने कालचाराव बहुत इन्टारेस्टेड मानोना आङो फार्स्ट टाइमथ' मोसाखावरिसोमोन मोसायोमोन आङो दाबो मोसाखायो ओमफ्राय थाङै थुङै एसे एनै एक्टिंबो खालामग्रा जाबाय बेनिफ्राय आरो थाङै थुङै दा नै मेथाइ खननानै नोंथांमोननिसिम आङो हांख्रायनानै लाबोजानाय बिदिबो जानो हमलाय लांदों आरोना नाजानोसै आङो जेसेबां हायो आङो हारिमुखौ सिबिलांनो नाजानोसै आंजों लोगोसे बैसागु बोथोर नालाय बैसागु बोथोरनि खनसे जै होफादो दे जै बैसागु बोथोरनि जै बैसागु बोथोरनि जै बैसागु बोथोरनि थेंक इउ सो माच।